आरो बेयो माने ट्राइबेल एट्रसिटि एक्टआव गोलैयो ट्राइबेलखौ लैजा फोनांनाय ट्राइबेलखौ असनमान खालामनाय ट्राइबेलनि जायनाखि सनमाननीय व्यक्ति बिफा बर'नि बिफा बेखौनो एफा लैजा फोनांनाय बाथ्रा बुंनाय बिनि माने क्राइमा बिराद गिदिर बियो। हेल' लोगोफोर दिपेन बर' आरो प्रमद बर' सारखौ खिन्थु मोजाङैनो बुंबाय दि दावराव देख्रेब सारा नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरोना मा जाहोनाव मा बुंनो गोनां जादों दिनै मोजाङैनो बुंदों आरोना रायजो राजा नोंथांमोना खोनासंनानै लादो मानि थाखाय दिनै बुंनो गोनां जाखो दिपेन बर' आरो प्रमद बर' सारखौ दिनै बे दावराव देख्रेब सारा ना मा जाहोनाव दिनै जोंनि बड'फाखा आरोना सासे गुबुन हारिनि सुबुङा मा बुंदोंमोन बेनि सायावनो दिनै दिपेन बर' आरो प्रमद बर'खौबो लाफानानै बाथ्रा बुंदों आरोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना अब्लानो नोंथांमोना बुजि मोनगोन आरोना स' नायलांदो भिडिअखौ। बे दिनखालिनो ओरैबायदि गाज्रि जोंखौ लैजा फोनांनानै बे माने माबायाव टुइट खालामना होबाय रन्जित देखाया फेसबुक पेजाव जे बर'फ्रालायनो सासे उग्रबादि बिराद बमा बारुद गुलि बारुदजों मानसि बुथारदों सिगिस' खालामदों बयखौबो माने अयथासार खालामदों बेबायदि मानसिनो दिनै माने एथ' गिदिर सनमान बिलाइ ओरैनानै बे लिरदों रन्जित देखाया। दा जों बेखौ अबाक जादों आरोखि जाय बड'फाखौ जोङो बर'फ्रानो दिनै गनायना लाबाय गावनि बिफा बर'फा होननानै बुंना लाबाय बिनि आदर्शजों जों दिनै बयबो सोलियो दिनै बेखौनो जों दिनै लामा दिन्थिग्रा बर'नि आइकन जों बेखौ जों सानना लायो जोंनि फिलसफार बे बर' जाथिनि दा दिनै बे बर' जाथिनि बिफाखौ जुदि बुंनो हानाया बे देरसिन आरो एफा गिदिर क्राइम बा थानांगौ बेथ' बिराद गिदिर क्राइम बे बिराद गिदिर दायनिगिरि बे दा जोंथ' बेखौ गोरलै जानो हाया बेनिखायनो जोङो लगे लगे जोङो इमिडियेटनो बेखौ प्रटेस्ट खालामनानै जोङो बिनि माने मेम'रेन्डामबो जों होखांबाय बेखौ इमिडियेट एरेस्ट खालामगौ होननानै बनसु होनाय दुर्नाति सुरक्षा मन्थ्रि होबाय ओमफ्राय आतसुआबो होनाय जाबाय क'क्राझार थानाव होदों फार्स्ट आतसन होदों क'क्राझार थानाव होनाय जाबाय बिनि नेक्स्ट देआव जों होनाय जाबाय आरो उदालगुरियावबो होनाय जाबाय आरो दाखालि बाक्सायावबो होनाय जाबाय आरो जों होबावगोन बेखौ जों अकल पुलिसनो जोङो होनानै थानाय नङा दा जों नुदों पुलिसा हयथ' बेखौ हमनाय नङा जानो हागौ माने मानो हमा बिनि खारना जाहैबाय दिनै रन्जित देखाखौ माने हमोब्ला प्रमद बर'मोनहा सेकेन्डबो नाङा गोसो जाब्लासो इमिडियेटनो हमनानै बेखौ जेलाव जोबनो हायो आरो बेयो माने ट्राइबेल एट्रसिटि एक्टआव गोलैयो ट्राइबेलखौ लैजा फोनांनाय ट्राइबेलखौ असनमान खालामनाय ट्राइबेलनि जायनाखि सनमाननीय व्यक्ति बिफा बर'नि बिफा बेखौनो एफा लैजा फोनांनाय बाथ्रा बुंनाय बिनि माने क्राइमा बिराद गिदिर बियो दा गथिखे बे क्राइमाव बे नन बेलेबल सेक्सनाव बे एरेस्ट जानांगौ बे जेल जानांगौ खिन्थु बेखौ खालामाखै दिनै प्रमद बर'मोनहा खालामाखै जेबो खालामाखै जों दाखालि बिनि रिएक्सनाव आरोबाव जोङो रन्जित देखानि फुथ्लाबो जों सावनाय जाबाय सावबाय आरो जों खबर लागासिनो दं बिनि सायाव माने एक्सन लायाखै माने एरेस्ट खालामाखै जों बेखौ बुंगासिनो दं आरो जों आरोबाव बेखौ जोङो पुलिसनि एफआइआरल' होआबानो गुबुन गुबुन कर्टफ्राव जों होगोन गुबुन गुबुन कर्टफ्राव होगोन कर्टफ्राव होयोबा केसा जागोन केस जानानै बे केसाव फैबाय थानांगोन बे माने बिनि सायाव मा बिसार जायो कर्टआ बेखौ थि खालामगोन दा जों माने ओरैबायदि जों दुखु मोनो दिनै बड'फाखौ लानानै मानसिफ्रा बुंबाय थायो बड'फा होनबाय थायो जों बड'फानि फिलसफिजों सोलियो होनबाय थायो बड'फा जों थोलांदों होननानै दुगा बिखा दुबस्रां खालामना बुंबाय थायो जोंहा दिफेन बर'मोन बुंनो थांब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिफेन बर'मोनहा सानफ्रोमबो बड'फा होनबाय थायो दिनै बे बड'फा होनबाय थाग्रा मानसिया दिनै बड'फानि बे अलखद टाइमाव बड'फाखौ जे एथ' गाज्रि माने बाथ्रा बुंबाय बड'फाखौ जे एथ' लैजा फोनांबाय बर' जाथिखौ लैजा फोनांबाय बे खेथ्रआव दिनैबो सिरि मानो फंसे बुंनो हादिया बिसोरलाय मा जादों फालाय बिसोरलाय दा दिनै बिटिसि सरकाराबो बुंनो हाया दा दिनै माने दिफेन बर'आबो बुंनो हाया आरो दिफेन बर'आथ' बुंथारनांगौ एखेबारे नोङो जिथु बड'फा माने लानानै थांनाय मासि प्रेसिडेन्टशिप बे प्रेसिडेन्टशिपआव नों फैयै दिनै नोंबो सासे दिनै एबसुलिट प्रेसिडेन्ट दंब्ला नोंनि माने मासियाव जिरायनानै थांनाय बड'फाखौ दिनै नों मानो सनमान होआखै नों मारै सनमान होनाय जाखो नों बड'फा बोरै बुंगासिनो दं नालाय नोंथ' बड'फा होननो समायथारा नों बिदिबाथ' नोंनि बड'फाखौ दिनै लैजा फोनांबाय बड'फाखौ बिराद गाज्रि माने आतंकबादि होनबाय उग्रपन्थी होनबाय उग्रबादि बमाजों गुलि बारुदजों मानसि बुथारदों सिगिस' खालामदों समाजाव माने माबा कमिउनेल माने माबा लाबोदों दा बिदि बुंनायनि उनावबो दिनै दिफेन बर'मोनहा सिरि थादों मानो थाखो अब्ला नों बेसेबां बड'फाखौ मोजां मोनो बड'फानि प्रिन्सिपाल बड'फानि फिलसफिजों नों बेसेबां दैदेनजायो दिनै बेनोथ' कुइसन जाबाय दा नोंना बोरो नों बहा दं दालाय मानो जे बुङाखै दा नों आसरित आरोखि दा ओंखायनो जों दिनै माने दिफेन बर'मोननि जायनाखि रल जों बेखौ मुगैयो निन्दा खालामो जेब्ला जाथिया खैफोद जायो बिसोर एब्रेनानै थायो जाथिनि खैफोद जानाय समाव फंसे खोथासो बुङा सा ओरैनो बड'फा होननानै गिदिंबाय थायो बुंबाय थायो खिन्थु जेब्ला बड'फा खैफोद जायो जेबो खोथा बुङा
बर' जाथिजों गिदिर गिदिर खोथा बुङो दिनै जेब्ला बर' जाथिया खैफोद जायो दिनै फंसे खोथा बुङा बेबायदि मानसि बिसोरो जों बेखौ निन्दा खालामो जों मुगैयो आरो रायजो राजाखौ जों खावलायो रायजो राजाफ्रा दिनै बेबायदि अलखद टाइमाव दिनै सोर नेता माबायदि सोर नेता मोजां सोर नेता गाज्रि सोरबादि नेता जाथिखौ दैदेनगासिनो दं माबोरै मा रोखोमै बेखौ जों दिनै स्टाडि खालामजाबाय रायजोफोरखौ जों बेखौनो बयखौबो सांग्रां जानो खावलायहरो। लोगोफोर दायो नोंथांमोना बयबो खोनाबाय जानांगौ आरोना बे दावराव देख्रेब सारा मा होनखो आरोना साननो थाङोब्ला बे बाथ्राया जोंनि नुनायाव नंगौबो बादि जाना थादों आरोना दिनै बे समावहाय जोंहा दिपेन बर' बिथांमोना बे बाथ्रानि सायाव जेबो बाथ्राखौनो बुंमाराखै आरोना जेबो बाथ्रा बुंनाय खोनायाखै जोंनि प्रमद बर' सार बिथांनि खुगानिफ्रायबो जों फंसेबो बाथ्रा बुंनाय खोनायाखै बेखौ लानानै आरोना बे बाथ्राखौ लानानै दिनै बड'फाया थारैनो बेबायदि मानसि सिथारग्रा मारमोन नामा ना बमा बारुदखौ मारग्रामोन नामा बेबादिब्ला ना बिसोरनि सिरि थानाय बादियैब्ला आरोना दिनै बिथांमोना बेनि सायाव माने जेबो एक्सन लानो हायाखै जोंनि बर'जों बर' माबा मोनसे सोरखौबा एसे फंसे फंनै गाज्रि राव बुंब्ला दिनै गावनि मानसिखौबा मा खालामोमोन जोंनि गेजेराव FIR होनाय माबा मोनसे खालामनाय आरोना बेबायदि जायो दिनैनि दिनाव बिनि सायाव मानो एक्सन लायाखै आरो बिनि साख्रिया दिनैसो मानो मावना मोनजादों जोंनिनो सासे असे हारिनिनो बिफा मान मोननाय बेबायदि मानसिखौ दिनै अग्रबन्थि उदखारि ना मानसि सिथारग्रा बेफोरबायदि मानसिखौनो सनमान होदों बेफोरबायदि बाथ्राखौ थोंजों लिरनानैनो होथारदों आरोना बियो ना थेवब्लाबो दिनै बिनि सायाव जोंनि गिदिर गोलाव माखासे मानसिफ्रा जेबो एक्सन लानाय नुवाखै ना बिनि सायाव मा राहा लागोन बिनि सायाव जेबो राहा लानायखौ जों नुनो मोनाखै आरोना बिनि सायावथ' राहा लाथारनांगौमोन आरोना जिहेतु बे जोंनिनो हारिनि सासे बिफा मानसिखौ उदखारिजों मानसि सिथारग्राजों बमा बारुदजों मानसि सिथारग्रा बेफोरबायदि रुजुनायाव जानो हागौ जोंनि लिडारफ्रा दिनै लाजिनाय मोनाखै आरोना दुखुबो मोनाखै जानांगौ बिनिखायनो बिसोरो सिरि दिनैनि दिनाव जोंनि नुनायाव आरोना गोबाङा गाज्रि मोनगोन दुखु मोनगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि थाखाय नाथाय आंनि साननायखौसो आं दिनै बुंबाय आरोना जुदि गाज्रि मोनदोंब्ला मोनदो दुखु मोनदोंब्ला मोनदो आरो हायोब्ला निमाहा खालामदो आरोना गाज्रि जादोंब्ला आंनि बुंनाया भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन नोंथांमोना लोगोसे कमेन्टनि गेजेरजों फोरमायनो हागोन आंनि बुंनाया गोरोन्थि ना साबजायाखैब्ला आरो मोजांब्ला मोजां आरोना लोगोफोर भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै आरोना बाय।